बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 21 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि फै बर' फिसाफोर, बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि लोगोफोरखौ गोसोखांनाय, बाक्सानि सबिराम बर'नि मिजिंथिबाय, चिरांनि किंकं राजा नार्जारीनि सिमांनि सैनाय, बाक्सानि सन्तोषराम सियारिनि सिनायै अनजालि, बाक्सानि मरमी मसाहारिनि आं आंसो, थमास बसुमतारीनि गोसो थोनाय, चिरांनि पूजा बड'सानि रजे नों आंनि, SIR बसुमतारीनि गुमुर गैयै भ्रमण आरो क'क्राझारनि अजय कुमार बसुमतारीनि अनजिमानि लाइजाम खन्थाइया सेबखांजादों।